बिनि गेजेरावनो आं बुंनो सानो इन्डियान आर्मियाव आं दिनै 28 इयार्स सार्भिस खालामनानै फैबाय। फैनायनि गेजेराव गोबां जायगायाव गिदिंबाय। बिनिनो गेजेराव आं 99आव कारगिलनि दावहायाव दङमोन। बे जम्मुनि मोनसे पार्ट जानानै दंमोन जोङो। दावहाथिलिसिम सहैयाखैब्लाबो बिनि जोङो बेक सापर्ट हिसाबै दङमोन। लोगोसेनो गोबां बिदिनो माखासे इनभल्भ दंमोन। जेरैबायदि जोंनाव माखासे दं अपि पेराग्राम, बिदिनो माबा अपि रैक्षाक्स, अपि राइन' गोबां जायगायाव बिदिनो थानानै फैनो मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद एक्सपिरियेन्स मोन्दों। लोगोसेनो आङो बेजों लोगोसे आं इन्डियान आर्मियाव थानानै आं बिदेशआव थांनायनिबो चान्स मोन्दों। फरेनाव थांदोंमोन आं मोनसे साउथ सुदान होननाय मोनसे कान्ट्रियाव। बेहाय जोंनि इन्डियानि पिस किपिं मिसन हिसाबै थांदोंमोन। बे थांनानैबो जोबोद गोजोननाय मोन्दों। एराउन्ड दा वर्ल्ड मेक्सिमाम कान्ट्रिनि सल्जारफोरजों लोगो मोन्दों।